जों दुइटा रंनिसिमि बासामानि बुटिं ब्रक बुटिं नामानि बिलाइखे लेख हाता तामनि बागै मुंतिं सागे मा अब बंनि टेक्निकल प्रब्लेम जों साइमान्या जोंर बासालाय तंलाय बता बिता बजरान सिमि बासालाय मासो जों आंखैथ दुइटा रंसिम बासाखा तांसु जरा मारिया खतेको आंखौ बुसखाङो फाइजा तेकिजे खरनै दं मा बो बुट सेन्टार मंका सामालिया स्कुल 1120 मान्दाय केन्द्रता माने मुंसा जोंजालक साइ मुंसा जोंजाल माने म दिले बेलाय लेरुता लेर मानि बागै जोंर अब हाय प्रब्लेम खता ताब फानरि को गोबां मा दंखौ और प्राय बुंसु परसेंट पाइखना परसेंट बोलतेनो ताब को इको 70 80 रक ओ लाइनि बादे ते कुबनि ततं ओ लाइन कारि ते करिखाव yang ताब न पाइ द्रप ताब न पाइ द्रप बस जरा रमै काका नों बस जागार तीनटान सिम आराइटा ओंखा आराइटान सिम बा जाखाय तो बेलानि कस्ट दं दंना टाउन बागै लेखा सारे मान आमतो गरम दय दिरियाता दय मिसिन गंया सिरिं सिरिङै तनेरिगो कग्रक दे सालायกันर कांगले रकम आयं गरक सालायके साइमियाता नों सिनि मुंकिचे आंखा बिक्रम देब कामखे पाटनि हामबाय